हाय लोगोफोर आंनि आर'नाइ एनजिअ टिउसनाव दिनै नोंथांमोनखौ बरायलायबाय आरो ना लोगोफोर गोबावनि उनाव दिनै भिडिअ खालामलायनोसै आं लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसे दामलु दामलानो जागोन आरो ना लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखायो मिस्टार आर'नाइ इउटिउब चेनेलनि मोनसे दानि जुगनि बिहामजोनि मिउजिक खालामफैदों आरो ना आं ला लोगोफोर नैजों दङ सेरजा आरो सिफुंनि नोंथांमोना आं दा देखायलांगासिनो आरो ना लोगोफोर मिउजिक खालामनो फैदों आरो मिउजिक बानायनो फैदों दुखुनि ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादों एसे नै आदै दङ आदैया एसे सेरजाखौ मिलायगासिनो आरो ना नै आदैया एसे मिलायगासिनो आरो ना फैथ'वाखै थारफ्रा एसे माबा जाना दंनो गोबावथार जाबाय आदैमोना नै आदै सानैया एसे मिलायहांगासिनो ने आदै सिफुं आरो सेरजानि लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनगोन आरो ना मा होनो गोलाव जेनेबा गोलाव सुरबो हाबलाय बिदिबा एसे मोजां जागोन खोमा ना आदै आरो इमान गोबावजों दांनाय ओं दे गोरबोआव नांहैलायदोंलै आदै बिदिबाबो जागोन दे एसे रिंखाव हो गोजौआव दे आं थांखागोन गोदोनियाथ' जों गोदोनियाथ' लिंबिसिनाय दानि मर्दान थांनो नागिरदों दे बेखौ माबायाथ' जायाना दा जोङो ओरैबायदि नागिरबाय थाया बिदिनो गेलेबाय थाया माबाजों गोरोबहैनांबायना माबाजों मा होनो जेनेबा फिल्म काहिनिजों एसे रिं बे दा नोंसोर आं जेनेबा लागोन मिउजिकआ बे थाखाबाय थासिगोन आरो आंनाव जोबनाय नङा आरो बियो
जाथ'सिगोन दे जों दा फोजोबबाय आरो ना मिउजिकखौ आदैमोनाबो फोजोबबाय ओमफ्राय र' आं नोंथांमोननो खिन्थागासिनो आदैमोना मायाव दामनाय ओमफ्राय माबायदि रोंनाय सोंगोन आरो ना ओमफ्राय नायलाय दा मोनाबायबो आरो ना ओमफ्राय फोजोबबाय नोंथांमोना नुनो मोनगोन आरो ना उनाव मिउजिकखौ खोनानो मोनगोन आरो ना दानि जुगनि बिहामजोनाव होबा सोंनोसै आदैमोनाव खोमसि जाबाय दै लोगोफोर एसे ओमफ्राय दे नै आदैनाव थांग्रोनोसै आरो ना सेरजा दामो आदैया दे खिथादो आदै बबाव दामनायमोन आङो सिगां डिस्ट्रिक्टसो लिरोमोन तामुलपुर नलबारि डिस्ट्रिक्ट दासो बाक्सा जादों बेयावबो दामोमोन ओमफ्राय बागानपारा अल आसाम साइडआव सबायावबो दामफेरदों ओमफ्राय मारै रोंनाय आदै नोङो है मोसौ गुमै गुमै रोंदों मोसौ गुमै गुमै औ दाथ' रावबो मोसौ गुमला रोंलाबो ने रोंलाबो बिराद आराम मोनो दामनो आदै बिराद आराम मोनो दामनो मोजां मोनो ओरैबायदि आसियाव खारलाबायो हारमुनि बायदि आखायाव बिथिं मोसाफाबाय थायो जोंथ' दाना रोंलानो रावबो दाथ' सोलोंनोबो ओंखारला ओमफ्राय ने सोलोंबालाय रोंगौमोन ने थेवबो गुरुत्थ' होआ आंथ' आसि खिथा फोरोंबायानो ओमफ्राय जों थैलांब्ला बे नेरसोनखौ सोर लाखिगोन नोंसोर लाखिनांगोन होननानै बे बाथौसालियावबो माबा ओरैनो सावरायमेल मा ओरै रायफोदलायनाय जायो जों गैयाब्ला सोर बेखौ अस्त्रखौ लाखिबावगोन बर'नि ड्रेसखौ लांगोनाखौ सोर गानबावगोन लंपेन्टसो गानजोबसिगोन बिदि सानो आं ओमफ्राय नै आदैमोना सानैजों दामो आरो ना ओमफ्राय आदैयालाय मारै रोंनाय आंलाय माथो बुंनो आंबो बेनो जेबो रोंगौथि गैया नाथाय जों गोदो लावखारमोन ओमफ्राय नोगोद सुनामो जोङो साथाम साब्रैजों बादिलायोमोन थारमाने ओमफ्राय बिदिनो रोंलांदो आरो ना जों रावबो माबा गैया गुरु बायख' गैया जों हारसिंनो रोंलांदों नोंसोरनो गुरु जाबाय दा आदै जोंनि नोंसोरनो गुरु जाबाय जोंनि बेनिखायनो बायदि सिफुं दामनायखौ नुनानै ओरैनो सादारन बोसोर फालिनायफोराव लिंलांदों जोंखौ बैसागु रंगुनाय बैसागु मोसानायाव जों उन्दैनिफ्रायनो सिफुं दामग्रामोन आङो नोगोद दिबथिंमोन गिदिरफ्रा ओमफ्राय बेहायनिफ्राय प्राइमारिफ्रा लिंलांनोहाय दुखुनि फलासो बेबायदि सिफुं दामग्रा दं ओमफ्राय थांबाय बिदिनो एसे थांदाव गाबोन थांदाव साहस मोननानै दा जोङो लासैनो सासे अस्थाद ओंखारनानै थियाटारबो गाबाय खुला थियाटार मा थियाटाराव गाखो खुला थियाटाराव गायोमोन ने आदै सिगां खुला थियाटार गाबाय मिजिंआ जेब्ला गोमालाङो बे थियाटारखौ गाबाय बेनिफ्राय बेखौ गाखांनानै जोङो ओमफ्राय फुथलायाव थांबाय फुथलायावबो आं सिफुंखौनो दामग्रामोन फुथला बानायग्रा सिगांनिया बै मटरफोरनि फुथला डेन्सनि माबाजों जों गिदिंबाय बेजों गिदिंनानै ओमफ्राय जों बिदिनो थाथु थुबे बबेबावबो गिदिंनानै जों सिफुं दामोमोन आरो उन्दैनिफ्रायनो बाथौसालिनि हारसिंनो रोंबोनानै बेखिनिखौ गिदिंनानै जोङो रावबो गुरु बायथ' गैया दाबो जों दामो जेनेबा दा आरो थाङै थुङै जों बेयावबो गिदिंबावनो आर'ज बायदिसिना गिदिङो दा जों गामिनि मोनसे आर'ज हानजा दं आदैमोना आबौखौबो गिदिंबाय जों आबौखौ गिदिंनानै जोङो गिदिर गिदिर मानसिखौ बरायबाय हाग्रामा जोंहा सारमोनखौ आरो बै माबामोनखौ मा होनो बेयो बै पार्टिनि माबा जोंहा इमानुएल मोसाहारिमोनखौबो गासैबो बै बिस्वजित नार्जारि दैमारिमोनखौबो जों बिदिनो गोबां थांनानै मोसानानै जोङो दा ओमफ्राय थाङै थुङै जों बबेबो माबायावनो दा आथिखालाव मालाय जोंनिबो ओंखारबाय मोजां जाबाय जों आरो रोंगौ मालाय मा जानो जोंबो गावनि हानायखिनिखौ गामियावबो फोरोंबाय गथ' गथायबो रोंबाय दा जोङो गोबां मानसिफोरखौनो रोंजानो लुगैयो जों बिराद मोजां मोनो बे दामनाय देनाय जायफोरानोखि बेफोरबायदि दिन्थिगिरि जायफोरानोखि मुखुब थानाय बेखौ बिराद मोजां मोनो आरो जों दा जोंबो बिदिनोमोन दा जों बिदि जाजानो लुगैयो आरो जाहाथे जोंबायदि आस'खान्दा सोलोंनोबा मोजां सोलोंनानै साक्सेस जानांगौ आरो ना मोजां साक्सेस खालामनानै सोलों आथिखालाव दानि जुगाव ओरैनो नङा आरो फेलें थाङा फैसा गारबासो फैसा फैयो होननाय मोनसे खोथा थायो नंगौ बिदि सानो आरो आं दा बिराद आराम मोनो आरो ना आदैमोना दानि फैनाय जेनेरेसनफोरखौ फोरोंनो आरो ना ओमफ्राय रावबोथ' आजिखालिथ' बेफोरखौ गोसोआनो गैला ने ओमफ्राय बिदिनो एसे डाउन जालांनाय नुनो मोनो आरो ना आदैमोना सानैजों नैजोंनो सिगां माबा बानायदोंमोन होनदों नामा नैबे गलियावनो मा होनदोंमोन आदैया दहायो नै गलियाव मा खालामदोंमोन होनदोंमोन बे गलियाव गासैबो हिनजावसा गथ'फोरखौ आर'ज फोरोङोमोन दामनाय देनाय ज' जाखांबा आंनि न'आव फैनांगौब्ला बयबो लैहोर फैयोमोनबो ओमफ्राय बिदिनो रोङो आरो हाबा जाहैयो गैला ओमफ्राय
बेबायदिनो आफसुस जायो आरो माने ओंखायनो दा बुरै बुरैफोरखौ मोनसे आर'जआव आइथिं लादों जाहाथे बे गामिनिफ्राय हाबा फैनाय मानसिफोरखौसो मोजां ट्रेनिं होनाय जादों आरो गारां बोनाय बा फोरबो फालिनाय बा धोरोमसालियाव बयबो लैहोर लैहोर थांनाय फिसौ फिसा लानानै ज' जानाय नुयोब्ला दामनाय देनायाबो गोसोआ बिराद मोजां मोनो दामग्राफ्रा जेरै जगारफ्रा बयबो थायोब्ला संख्रि बानलु नाङोब्ला बेदर होयोब्ला गोथाव जायो बेबायदि सानो आरो ओमफ्राय दा हालांदांदां मोनो हारसिंखायनो रावबो आरो बिदिबो दामबाय जमा जमा दामबाय थानोबो सोलाबलायला ने बेबायदिनो आख' फाख' माबा निरामिस ओंखाम जानाय बायदि मोनो आं आरो माने ना गैला बेदर गैला ओरैबो जाथावा ओरैबो जाथावा बिदि सानो आरो ओंखायनो लैहोर लैहोर बयबो ज' संख्रि बानलु मस्ला गासैबो थायोब्ला ओंख्रिया गोथाव जायो आरो आदैमोना नैबेनो मोनाबायबो फोजोबसिम बानाय आदै औ दे ओमफ्राय नोंथांमोना नुनो मोनसिगोन आरो ना मिउजिकखौ बाय आदै दे मोनाबायबो